बड'लेण्ड टाइगारनि थाखाय केस होनो थाखाय आं दावराव देख्रेब सारनि फरियालनि जानानै आं गसंगोन बड'लेण्ड टाइगारखौ डिफेमेशन बा मानहानि केस होनाय जासिगोन लाजिनो सोलों दावराव देख्रेब नोङो एसे लाजिनो सोलों किन्तु दाननाय थाङाब्ला नोंखौ जोङो हिरा सरनायनि जुदि एमपि दाननाय थाङाब्ला नोंखौ किन्तु थास' बिबार आरो सेन्डालनि माला गान होगोन रन्जन दैमारिया अनजालि दैमारिनि बिदा जानायनि थाखाय सासे आनलाकि ओमेन जानानै थानायनि थाखाय जे रन्जन दैमारिया दासिमबो जेलाव थानो गोनां जादों आनलाकिखायनो बिनानावा आनलाकि बिनिखायनो बेयो बिदानियावबो एसे नांफा हैजिरदों दावराव देख्रेबाथ' सासे फाल्तु मानसि आं बड'लेण्ड टाइगार नों फाल्तु मानसि मा टाइगारजोंलाय आं मा नांलाबायनोसै आंलाय नङा सानसुमाया एकदम बिराद पावारनि लुबिथ' मा खालामनो बेसेराया दा पावार गैला स्रि थाबाय गिदिरबो जानो हायोलै तरेन सानसुमा मंगल सिं दावराव देख्रेब एनाय आरो सिबिआइखि गिदिर खोमालै बै केसाव ओइ हाग्रामानि राइट हेन्डनिफ्रायदि अस्त्र मोन्दोंमोन स्कर्पिअ बेखौबोथ' गिदिर खोमा सानसुमाया तरेना जोंहा मंगल सिंआ जोंहा आरो दावराव देख्रेबा आंनि नाम खोनाबानो बे हासुज्रेदना लालायो खोमा आंनि नाम खोनाबानो बियो खिबुजुबना लालायो खोमा दावराव देख्रेब सा बिथां बड'लेण्ड टाइगारनि भिडिअ फुटेजाव खोनाखाबाय दावराव देख्रेब सारा गावनि जाति बंस गावनि हारिनि गेजेराव गावनि गथ' गथायनि थाखाय जुदि माबा मोनसे जुदि सुइसाइड जायोब्ला माबा मोनसे जुदि जानानै थैयोब्ला बड'लेण्ड टाइगारा दायनिगिरि आरो बड'लेण्ड टाइगारखौ जाय मानसिया आश्रय होग्रा आरो बड'लेण्ड टाइगारखौ जाय मानसिया लामा दिन्थिग्रा आरो बिथांनि बेकग्राउन्डआव जायफोर दं आरो जाय बिथांमोना बिथांनि आगदा आखि गासैबो दायनिगिरि जानांगोन जुदि दावराव देख्रेब सारा माबा मोनसे जुदि गावनि जाति खुरमा गावनि गथ' गथाय न'खरनि सन्मान माखासे हारिनि गेजेराव जुदि लाजिनानै जुदि माबा मोनसे सुइसाइड जायोब्ला माबा मोनसे जुदि न'खरनि गथ' गथाय जाति बंस'आ जुदि बड'लेण्ड टाइगारजों बखिजानाय रावखौ लानानै जुदि माबा मोनसे जाति बंस'आव बा दावराव देख्रेबनि न'खराव माबा मोनसे जायोब्ला सोरबा दावराव देख्रेबल' नङा बड'लेण्ड टाइगारनि माखासे बुंनाय रावखौ लानानै जुदि न'खरनि जाति खुरमा सोरबा माबा मोनसे जुदि एक्सिडेन्ट जायोब्ला बिनि दायनिगिरिया बड'लेण्ड टाइगार आरो बड'लेण्ड टाइगारखौ जाय मानसिया आश्रय होग्रा आरो जाय बिथांजों बेकग्राउन्डआव दंफायो जाय बिथांमोनहा जोंथ' खोनानो मोनो बिटिआरनि जाय सरकाराव दं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि माखासे दैदेनगिरिफोरनि न'आवसो थायो होननानै जों खोनायो आरो जों मालाबा जों खोनायो प्रमद बर'नि न'आव साहा रानग्रा आरो बिथांनि न'आव आलासि रिसिभ खालायग्रा अब्ला दिनै जोंनि बर' हारिनि जायफोर दैदेनगिरिफोरनि न'आव थाग्रा सोरबा गेदेर गोलावनि न'आव थाग्रा आरो लोगोसे आबसुनि बिबान लानानै फैनाय मानसि बड'लेण्ड टाइगारा आबसुआव बेसेबांबा सम गावनि रोंगौथिखौ लानानै आबसुनि खामानि मावबोनाय मानसि अब्ला दिनै सासे आबसुनि बिबान लानाय दैदेनगिरिनि खुगायाव रावा बेबायदि गयोब्ला जोंनि बिदा फंबाय जोंनि गथ' गथाय बिब' बिनानाव समाजखौ माबोरै फोसाबलांगोन बड'लेण्ड टाइगारा गोसो जानानै बे हारसिङै मालाबाबो सोरबा दावराव देख्रेब सारखौ गाज्रि राव होननो आरो बेखौ माखासे लाजि फोनांनो गावनि गोसो गोरबोजों मालाबाबो बुङा नाथाय सोरबा बिथांजों बेकग्राउन्डआव दं बिथांखौ माखासे थुसोमनानै होग्रा बिथांखौ माखासे बुंनो होग्रा माखासे बिथांजों बेकग्राउन्डआव मानसि थानो हागौ आरो लोगोसे जोंनि खोनानाय आरो जोंनि माखासे खोनानाया जुदि नंगौब्ला दैदेनगिरिफोरनि न'आव थानानै बेबायदि माखासे बाथ्रा बुंनाया बेसेबां बर' हारिनि गेजेराव जुक्ति बिनि थाखायनो दावराव देख्रेब सारा
बड'लेण्ड टाइगारनि सायाव केस होनाया खाथिया नाथाय आं खबर लानानै दावराव देख्रेब सारा आंनि न'खरनिनो मानसि जायो अब्ला आंथ' ओरैनो जिरायनानै थानाया मोजां जानाय नङा। दावराव देख्रेब सारा आंनि न'खरनि खोनानो मोननायाव अब्ला आंहाबो बड'लेण्ड टाइगारखौ केस होनायनि थाखाय आंहाबो लामा दं। आंनि न'खरनि परियालखौ जुदि बेबायदि लाजि फोनांबाय थायोब्ला आंनि न'खरनि मानसिखौ बिदि लाजि फोनांबाय थायोब्ला आंनि जाथि बंस'आ लाजिनानै जुदि माबा मोनसे जायोब्ला हयथ' दावराव देख्रेब सारा माबा मोनसे जायोब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन? इउपिपिएल सरकारा लागोन ना जायफोर बड'लेण्ड टाइगारखौ आश्रय होग्रा ना बिथांनि बेकग्राउन्डआव थाग्रा दायनिगिरिया सोर जागोन आं सोङो। बिनि थाखायनो थाबैनो बड'लेण्ड टाइगारा बेबायदि राव बुंनायनिफ्राय जुदि जानगार थायाब्ला बिथांखौ जोंनि जाथि बंस' परियाला साफ्रोमबो न'खरनि साफा सोद्रोमाया बड'लेण्ड टाइगारखौ केस होनाय जागोन आरो जेरैबायदि मानहानि केस होनानै बिथाङा खै लाख मानहानि थाखा फैसा बरिनांगोन। जायफोर आयेन गोरों जायफोर बेबायदि माखासे अपमान खालायनानै माबा मोनसे जुदि सुइसाइड जायोब्ला दावराव देख्रेब सारनि सायावनो न'खरनि जाथि बंस' माबा मोनसे जायोब्ला जाय बिथांखौ बेकग्राउन्डआव थुलुंगा होग्रा जायफोर बिथांखौ आश्रय होग्रा बड'लेण्ड टाइगारनि थाखाय दायनिगिरि लाफाजोबनांगोन। बिनि थाखायनो आं खावलायो सोरबा जुदि बेकग्राउन्डआव जुदि गैयै मानसिफ्रा जुदि सोरबा दैदेनगिरिखौ बेबायदि बड'लेण्ड टाइगार बायदि जुदि बुङोब्ला सोरांनाय लोगो लोगो लांगोनायाव पुलिसफ्रा लांनो फैगोन जोबथेसालियाव थानो गोनां जागोन। सोरबा बर' समाजनि गेजेराव सोरबा दैदेनगिरिखौ बेबायदि जुदि बेकग्राउन्डआव मानसि गैयालासिनो जुदि बुङोब्ला गाबोननो जोबथेसालियाव थानो गोनां जागोन। नाथाय दिनै खुथाब केस होसेयावबो बेकग्राउन्डआव सोर दं? नाथाय आयेनानो बेबायदि सासे दैदेनगिरिखौ आरो परियाल गोनां मानसिखौ बेबायदि लाजि फोनांबाय थानाया आयेन दं आरो सोरनिबा गोरोन्थिखौ बुंनो माखासे जुदि गोरोन्थिफोर जादोंब्ला माखासे बुंनायनि लामा दं नाथाय माखासे गाज्रि सोदोबजों माखासे खोनासंथावै न'खरनि गथ' गथाय माखासे समाजनि गेजेराव खोनासंथावै रावनि थाखाय मानहानि केस बेखौ बयबो जाथि खुरमा बड'लेण्ड टाइगारखौ केस होनो थाखाय साखाफारा। गिबि आं बड'लेण्ड टाइगारखौ आंनि न'खरनि होननानै आङो मैयासो मोनथिदों दावराव देख्रेब सारनि आं परियालसो जायो होननानै। बिनि थाखायनो बड'लेण्ड टाइगारखौ आं गिबि हाइकर्टनि लांगोनायाव केस होनो थाखाय साखाफारा जानानै दङ। नाथाय बिथाङा बेबायदि बुंनायनिफ्राय जुदि जानगार थायोब्ला आं केसखौ होनाय जानाय नङा। जुदि बेबायदि बुंबाय थानानै जुदि माबा मोनसे न'खरनि परियाला न'खरनि मानसिया माबा मोनसे जायोब्ला बिनि दायनिगिरिया बड'लेण्ड टाइगार